थाइगिर बिबारा बारस्राना गोसोखौ आंनि बारख्रुना गोसोआ आंनि जावलिया जाबाय दा ओइ सना जावलिया जाबाय दा लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआ मा आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों थाइगिर बिबार। आरो बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन फावखुंग्रि पुजा मुसाहारि लोगोसे बिबेक गयारि बिथांमोनखौ। बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों साइबिराज लोगोसे आशा बर' बिथां सानैया। मेथाइनि रिलिक्स आरो कम्पजखौ खालामदों साइबिराज बिथाङानो आरो बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां थाइगिर बिबार मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामि बिथाङा। लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ KBR फिल्म प्रडाक्सन बेनारनि गेजेरजों नुनो मोनगोन दे लोगोफोर। बिथांमोननि दायो शुटिंआ सोलिगासिनो दङ। नोंथांमोना साननैसो उनावनो बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन KBR फिल्म प्रडाक्सन बेनारनि गेजेरजों। नोंथांमोना जाय गोसो गुदुं नायनो बिथांमोना नेना थायोब्लानो जाबाय। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। लोगोसे सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामनानै लादो।